खुलुमबाय लोगोफोर। जोंना दिनैनि सेथि सोंथियाव दङ, मा जुनारा जोनोमनिफ्रायनो बबा जायो? जिराफ, मुफुर, मोसा, सिंह। बेनिनो फिननाया जागोन जिराफ। बासखौ बबे हादोरा दिहुनदोंमोन? भारत, श्रीलंका, इंलेन्ड, आमेरिका। बेनिनो फिननाया जागोन इंलेन्ड। दिहुनदोंमोन 1830 मायथाइयाव। अशक चक्रआव मोनबेसे लावथि थायो? 12, 14, 20, 24। बेनिनो फिननाया जागोन 24। बेनि गाबा निला। महात्मा गान्धीनि ससमाखौ बबे हादराव बायनायमोन? चीन, इंलेन्ड, आमेरिका, भारत। बेनिनो फिननाया जागोन आमेरिका। थाम्फै अरोब्ला मा बेराम जायो? रेबिस, कप्स, टाइफयड, मेलेरिया। बेनिनो फिननाया जागोन मेलेरिया। मेलेरिया जायोब्ला फिथाइ सामथाइ, मैगं गोथांफोर जानांगौ। मा जिबनाव कर'ना भाइरास जानो रोङा? मावजि, एन्जर, सैमा, अमा। बेनिनो फिननाया जागोन एन्जर। मा जिबा उल्था थाबायनो रोङा? एन्जर, मोख्रा, मै, केंगारु। बेनिनो फिननाया जागोन केंगारु। गाहाय मन्थ्रि जानो थाखाय खमैबो बेसे बैसो जानो नांगौ? 18 बोसोर, 21 बोसोर, 25 बोसोर, 30 बोसोर। बेनिनो फिननाया जागोन 25 बोसोर। प्राइम मिनिस्टार जानोब्ला खमावबो 25 बोसोर जानांगौ। बुहुमनि बयनिख्रुइबो गोलावसिन दैमानि मुङा मा? नील दैमा, एमाजन दैमा, गंगा दैमा, बुरलुंबुथुर दैमा। बेनिनो फिननाया जागोन नील दैमा। बेयो आफ्रिका हादोरमानि सिङाव दं। बेनि गोलावआ खमैबो 6650 किल'मिटार। सनानि केमिकेल सिम्बलआ मा? GD, AU, AG, GO। बेनिनो फिननाया जागोन AU। सुबुंनि देहानि बयनिख्रुइबो देरसिन अंगआ मा? बिखा, समफ्ल, बिगुर, मेलेम। बेनिनो फिननाया जागोन बिगुर। दैया बुहुमाव बेसेबां जौखोन्दो साग्लोबना दं? 29 जौखोन्दो, 51 जौखोन्दो, 77 जौखोन्दो, 89 जौखोन्दो। बेनिनो फिननाया जागोन 77 जौखोन्दो। भारतनि मोनबेसे रायजोआ आसामजों सिमा रानज्लायो? मोन 9, मोन 7, मोन 8, मोन 10। बेनिनो फिननाया जागोन मोन 7। बेफोरो जाबाय वेस्ट बेंगल, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड, मणिपुर, मेघालया, त्रिपुरा आरो मिज'राम। भारतआव गासै राजा लामाया मोनबेसे दं? मोन 599, मोन 499, मोन 540, मोन 440। बेनिनो फिननाया जागोन मोन 599। बेनिनो आसामाव दङ 39टा। भारत हादोराव मोनबेसे रायजोफोर दं? 36, 8, 25, 31। बेनि फिननाया जागोन 36। स्टेटआ दं 28, इउनियन टेरिटरिया 8। जिल्लाफोरा दङ 780, गामिफोरा 6,64,369। मा ग्रहआ साननि खाथिसिनाव दं? मंगल, बुहुम, बुध, शुक्र। बेनिनो फिननाया जागोन बुध। साननिफ्राय बेनि जानथाया 47.589 मिलियन किल'मिटार। बुहुमनि गुवारसिन दैमा दिपआ आसामनि मा जायगायाव दं? बेनिनो फिननाया जागोन माजुलि। चन्द्रयान 3आ अखाफोरनि सायाव माब्ला बाग्लायहैयामोन? 23 आगस्ट 2023, 23 आगस्ट 2024, 23 जुन 2023, 23 जुन 2024। बेनि फिननाया जागोन 23 आगस्ट 2023, बेलासिनि समाव बाग्लायहैदोंमोन। आसामनि बबे जिल्लानि सिङाव बयनिख्रुइबो बांसिन सुबुं दं? कार्बि आंलं, धुबरी, नगाव, काछार। बेनिनो फिननाया जागोन नगाव। बेयाव गासै सुबुं अनजिमाया दं 2,09,000। जिल्लाखौ दादोंमोन 1832 आव। बबे मायथाइयाव ब्रिटिशआ कलकाताखौ भारतनि राजथावनि खालामदोंमोन? 1772, 1911, 1982, 1782। बेनि फिननाया जागोन 1772। दिल्लीयाव लाबोदोंमोन 1911 मायथाइनि दिसेम्बर दानाव। गोजोन्थों।